हाग्रामा महिलारिया गाव खुंथायनि समाव मुंख्लं नखरफोरनो साख्रि होबायब्ला प्रमद बर' बिथाङा मानो होनो हायाखै? दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा थाउजेन्ड मार्चार फेमिलिजों लोगोसे बेकार सेंग्राफोर सिख्लाफोरखौ जुदि साख्रि होबायब्ला प्रमद बर' बिथाङा मानो होनो हाया? होनो हायाखैब्ला दाया सोरनि? हाग्रामा महिलारिनि ना प्रमद बर'नि? बिक्रम दैमारी। बे साख्रि होनो हायि जितु बेबस्था बियो सोरनि गोरोन्थि? हाग्रामानि ना प्रमद बर'नि? कसुगावनि हायनारियाव BPF दोलोनि सावरायमेल। फैगौ लकसभा बिसायख'थियाव जेरैखि जाया देरहासार जानांगौखौ नोजोर लाखिनानै गुबुन राजखान्थि दोलोफोरजों लोगोसे BPF दोलोआबो गामि गामि हाबनानै रायजो राजाफोरखौ लानानै सावरायमेल खुंफुंनायखौ मैखोमै नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनैबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारिनि गामिसे हायनारियाव मोनसे सावरायमेल खुंफुंनाय जायो। दिनैनि बे जलाइस्रि एरियायाव रायजोफोरनि गेजेराव काउन्सिलिं हिसाबै बिटिसिआव मा जादों, बिटिसि ओनसोलाव बेसे मा डेभेलप जादों, मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकाराव बिटिसिआ बेसेबां रैखाथि गोनां, बेफोरखौ आङो रायजो राजानि गेजेराव सावरायफैदों, सोंनाय फिननाय लादों। दा आं रायजोनि सिगाङाव बेखौनो बुंदों, हाग्रामा महिलारि बिथाङा गाव खुंथायनि समाव बड'लेण्डनि मुङाव आन्दलन खालामनायाव बेल्टिनि मुभमेन्टजों जायफ्रा दिनै मार्टियार जाबाय, जायफ्रा दिनै शहीद जाबाय, बिथांमोननि न'खरखौ गाव खुंथायनि समाव हाग्रामा महिलारिया गोबां न'खरनि दैदेनगिरिफोरखौ साख्रि होबाय। सोरनिबा बिफाया गावथार जाबाय, बिनि बिसाज्लाखौ होबाय, बिसाजे गैयिखौ बिसाज्ला होबाय, बिसाज्ला गैयिखौ बिसाजोफोरनो होबाय। गोबां बिब्दिनो मार्टियार फेमिलिनि दैदेनगिरिफोरखौ बा फेमिलिखौ बिथाङा साख्रि होनो हाबायब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा गाव खुंथायाव थानाय समावनो बिटिआरआव जा एग्रिमेन्ट खालामनानै लाबोबाय, एबसुनि मुभमेन्टआव, एनडिपिनि मुभमेन्टआव जायफ्रा दिनै मार्टियार जाबाय, बिथांमोननि न'खरनि फेमिलिखौ जब दासिमबो मानो होनो हाया होननानै आं रायजोनि सिगाङाव बुंदों। होनो हायोबासो मोजां, होनो हानायखौनो लुबैयो। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा थाउजेन्ड मार्टियार फेमिलिजों लोगोसे बेकार सेंग्राफोर सिख्लाफोरखौ जुदि साख्रि होबायब्ला प्रमद बर' बिथाङा मानो होनो हाया? 2919टा आं दै लिरना पेपारखौ दिन्थिबाय। एज इट इज दासिमबो बिब्दिनो दङ पस्टआ। थाखानाय पस्टखौ मानो होनो हाया? पस्टआथ' दङ। दा बे साख्रि होनो हायि जितु बेबस्था बियो सोरनि गोरोन्थि? हाग्रामानि ना प्रमद बर'नि? नङा होमबा? साख्रि होनो हायिया सोरनि गोरोन्थि? गभर्नमेन्टआव सोर दं? प्रमद बर' ना हाग्रामा महिलारि? प्रमद बर' बिथाङा होनांगौ। दा अब्ला आं बेखौनो बुंदों, मानो होनो हाया? होनो हानायाथ' नोंनियावनो दङ केपासिटिया। 3 बोसोर जाबाय। दा उनाव CSB दानानै होगोनब्लाबो बे गोदान बाथ्रा नङा। 3 बोसोर नों बबेयाव थांखो? 3000टा पस्टआव 3000 बिटिआरनि रायजो सेंग्रा सिख्लाया साख्रि मोननायमोनब्ला मान्थलि 20,000 करि 3 बोसोर बेसेबां क्रर दिनै जोंनि फैसा लकसन जादों, नङा होमबा? नङा आंकोल? होनो हानांगौब्रा बियो। माखौ बुंदों दिनै? होनो हाखानाय केपासिटिखौ 3 बोसोर नों मुवा दोनखोमाखो? नों बुं जे बैसोरनो साख्रि होनो हानाय केपासिटिखौ हमथाना दोनदों। नों बुंलाय, रायजोआव होसोगोन ना बैसोरखौ? सोर बिसोरो? जोंबो मिथिया। नों बुं। आं बिसोरनि थाखायनो दिनै साख्रि होनो हायाखै रायजोफोर। आं होनो गोसोमोन, नोंहा गोसो दङ, नाथाय नों होनो हायाखै। नोंखौ उनथिंसो होबथादों।
नों बुं रायजा दिनै बिनि माबा बेबस्था लागोन गोदानै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडी र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिशनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो? थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल क'क्राझार, थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था।